नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दा जाबाय बेलासिनि सारिथा एकदम बरिं मोनदों आं बेखायनो भिडिअखौनो बानायबाय जेबो कन्टेन्ट गैयाबाबो रायलायनो होननानै नोंथांमोनजों मानो होनब्ला आं मोनफैलायबाय 2 तारिखआव सेप्तेम्बरनि बाखि लोगोफोरा थांलायबाय आरो जुरियाबो मोनफैयाखै नालाय एकदम हारसिं सिरि मोनबाय जादों सानै सिख्लाफोर दं बिसोर लामायाव जिरायना दं आरो ओमफ्राय मा होनो जोंना फाइनाल रिहार्सेल दंबावोमोन स्टेजआवहाय लानो मोनाखैमोन अखा हाबाय थानानै दाथ' बोथोरा बिराद मोजां बिराद सान्दुं बिराद गरम मा बुंबावनो ओमफ्राय मोजां बोथोरमोन खिन्थु आर्टिस्टफ्रा गैजोबा सुटि लाना थांदों आरो माने सुटिखौ जोंना फाला बदल होदों जों फैलायबाय सोरबा थांलायबाय बिब्दि होदों आरो ना खनसेनो हेगाराखै थ' बिसोर मोनफैजोबासो फाइनाल रिहार्सेल जोबसिगोन माने जोंना जि गरम मा खालामगोन माबागोन जादों ओमफ्राय सानै सिख्ला दं आरो ना आगैमोन बिसोर बैयाव जिरायना दं आंबो थांगासिनो दं बिसोरजों जिरायनोसै दसे टाइम पास जागोन खोमा इमान गोजानाव मानो गिसिब सिबदों जेनेबा जि दुगि भिडिअ नायना दंगासिनो न'आव थाङा नोंसोर न'आव थाङा लावगियाबा खोबथेना लालायबाबो दा जागासिनो जोंना स्टेज डेक'रेसनफोरनि माने आरो न'फोरनि कालार फोनाय बिब्दि खामानि सोलिगासिनो दं मानो होनबा जोंना सेप्तेम्बरावनो ओंखारगोन खिन्थु मा तारिखआव ओंखारगोन आं फाइनाल मिथिला मिथिबाथाय आं नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन आरोना ओमफ्राय खायसे माने मा होनो हौवासा जा हिन्जावसा जा मोसाग्राफ्रा नाटिकाफ्रा ना नाटिकाफोरनि ड्रेसखौ आब'आ होयो नालाय दख'नाफोरखौबो सेम कालार होयो ओमफ्राय आउट ड्रेसफोरखौ आब'आनो होयो आरो जोंथ' एक्टर एक्ट्रेसजों जेनेबा जेसेबां गथ'फोर मोसाफायो बिसोरनो आब'आ ड्रेस गावनिफ्रायनो होयो ओमफ्राय जों एक्टर एक्ट्रेसफ्रा जेसेबां दख'ना गानो बा आउट ड्रेस गानो बेखौ जों गावनिफ्रायनो गानो आरोना गावनाव जा दं जों स्ट'रिजों मिलायनानै बायनानै लायो आरो माने बिब्दि स्ट'रियाव बिदि गाननांगोन होननानै जों मिथिनानै गाव गाव गानो आरो थ' एबार आब'आ माने एक्टरनोबो ड्रेस गांनैसो सिलायना होदों आरो आंनोबो आइटेम सं दं नालाय आइटेम सङाव गाननो थाखाय फ्रक गांसे आरो जुथा जरासे अर्डार खालामदोंमोन बे मोनफैबाय आरोना आं दाहाय देखायगोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नाय आरोना देनां गानगोन दा गानथ'ला आं गाननानै देखायथ'ला देनां नुखागोन गानबा बे ड्रेसखौहाय फ्रकखौ माने आब'आ आंनो गानाव गाननो थाखाय अर्डार खालामना होदों मोनफैबाय आरोखि बेखौ आब' पाम्पुलिया आंनो आइटेम सङाव गाननो थाखाय अर्डार खालामना होदों आरोना मोनफैबाय थेंक इउ आब' देलायग्राफोरखौ बिदि गुलुं गुजुं दोनो आङो बेखाय बे मेकआप बक्सखौ हासबेन्डआ अर्डार खालामना हरदों आरो थेंक इउ मिस्टार बेयाव माने आराम सेन दङ बेयावबो सिङाव दोनजायो बेयावबो दोनजायो बेयाव दोनजायो आरोखि बेयाव खायसे थाखानायफ्रा दङ ओमफ्राय दा नै श'नि सिगां सिगां जों मेकआपनि थाखाय शपिं खालामनो दंबावोखायोखा बाजार खालामथ'वाखै आरो आइराखि थियेटारावहाय माने अकल मोसाग्राफोरनोल' होआ ड्रेसफोरखौ माने जेसेबां खामानि मावग्रा लेबारफोर दंना बिसोरनोबो माने थांनाय बोसोरबो टि सार्ट होदों सेम कालारनि गासै खामानि मावग्राफोरनो वाइट कालार ओमफ्राय सुइटार होदों गोजां बोथोर टाइमावहाय ग्रिन कालार एबारना माने कालारा चेन्ज जागोन एबारबो होगोन टि सार्ट बिसोरनोबो अर्डार खालामबाय मोनफैखाबाय बिसोरनाबो टि सार्ट दङ आरो सुइटारफोरखौ माने गोजां बोथोर समाव आरो बिसोरनो होखायो माने बिदि आरोना होयो आब'आ गासैनोबो समान माने समान नोजोर होयो आरोना बयखौबो खामानि मावग्राफोरखौबो आर्टिस्टफोरखौबो एखे सानो बियो दाय नुबा गासैखौबो एसे समानाव रायो दाय नुवाबा मोजां बिदि आरो बयबाबो रायखागोन भुल मावबालाय आरो सोरबा सोरबा आंनाव कमेन्ट्सआव सोङो माने आंबो थियेटाराव हाबगौमोन बा खामानि मावगौमोन होननानै थ' जायफ्रा गोसो गुदुं जोंनि आइराखि थियेटारावहाय गोबां आर्टिस्ट नांगौ जायो दाथ' सिजन मोनसेना जाथ'बाय नेक्स्ट इयारनि थाखाय आब'नाव कन्टेक्ट खालामनो हागोन खामानि मावग्रानिफ्राय लानानै आर्टिस्टसिम बा सोरबा मिउजिक गोरोंफ्रा मिउजिक दामनो थाखाय थानो हागोन बा खामानि मावनो गोसो दं खामानि मावनो हागोन बा एक्टिं लाइनाव गोसो दं बा नाटिका मोसानायाव थानो गोसो दं थानो हागोन आरोना कन्टेक्ट खालामलायना थालायनो हागोन मानो होनबा जोंनो गोबां आर्टिस्ट नांगौ खमैबो जों टटेल 85 जनसो जायो दा बे सिजन मोनसे बोसोरसेनि थाखाय जोंना जाथ'बाय दाथ' नांथ'नाय नंला जों कन्टेक्ट खालामनो हागोन आरो उनावहाय नेक्स्ट इयारफोरावहाय थानो गोसो दंबा सोरबाफोर आंथ' दा रुमाव ओरैनो बरिं जानायखाय माने मा कन्टेन्ट लाबोनो जास्ट नोंथांमोनजों बेखिनिखौनो शेयार खालामबाय आरोना माथो ब्लग बानायगोन नंबाय मानो होनबा बेसे देखायनो रुमाव थानाय
रिहार्सेलाव थांनाय दाथ' रिहार्सेलबो गैया माखौ देखायनो ना ओमफ्राय आरो ब्लग होआबाबो खानब्रै खानबा बिदिनो गेप जालाङो नालाय मानो होनबा आं थांनाय बोसोरनो चेनेलखौ खुलिदों बेनिफ्राय खुलिनानै 2 मासजों मोनसे 1 मासजों मोनसे बिदिसो हेगारोमोन आरोना खारन बाबुनि जुरावसो आं बे चेनेलखौ खुलिदों बाबुआ बुंबाय जे आब' नों इउटुब चेनेल खुलि थ' बाबुआनो खुलिबाय भिडिअ क्लिप्सफोरखौ आं एसे लायो ओमफ्राय गावनो हेगार हरोमोन आरो माने फथायना हरोमोन गावनो बेनिफ्राय गावनो एडिट खालामनानै हेगारोमोन बाट दा आङो नैबार बोसोराव माने रिहार्सेल फैनायावहाय माने आं गावनो भिडिअ क्लिप्सखौ गावनो शुट खालामदों ओमफ्राय गावनो एडिट खालामदों दा आं चेनेलखौ गावनो नायो आरोना थ' आं ओंखायनो सानथामजों साननैजों भिडिअ होनो ट्राइ खालामो आरो आं हानायमानिखौ होलांबाय थागोन जेबो उसुबिदा जायाबाथाय थ' नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौ सापर्ट खालामदो थाब साबस्क्राइब खालामदो शेयार खालामना होदो अननानै प्लिज दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै माबाफोर सोंनांगौ दंबा नोंथांमोना सोंनो हागोन आंनाव कमेन्ट्सनि गेजेरजों